धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नावखाथा हालामनि बिगुमै बिबोनां आन्द्रेयाव जयै खामानि मावनो थांनाया बिबोनाङा गोमानानै दं। बे गोमानाय सुबुंनि मुङा दुन्दुला बसुमतारी। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नावखाथा हालामनि थागिबि बे दुन्दुला बसुमतारीया थांनाय 25 मार्च खालि आन्द्रायाव हाबा मावहैनो बिगुमैजों न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। नखरनि फिसाज्लाया फोरमायनाय बादिब्ला 28 मार्च खालि बिसोरो कुना जायगायाव मोनहैदोंमोन। नाथाय मोनहैनायनि उननिफ्रायनो बे दुन्दुला बसुमतारीया गोमानानै थायो। फिसाज्लाया फन हरना बिफाजों खनसेल' रायलायनो मोनदों होननानै फोरमायथिदों। नाथाय दा बिफानाव गोबां फन हरबाबो नाङाखिसै। बिगुमाया दै लायनो थांनायावनो उनाव नायहैफिननायाव नुनो मोनाखिसै। थामहिनबा बेयावनो गोमादों होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि गोमानाय सुबुंखौ गोबां जायगायावनो खौरां लाबाय, नाथाय दासिम जेबो खौरां मोनाखै होनना दुखुथिया फिसाज्लाया मिथिहोदों। दुन्दुला बसुमतारीखौ जुदि सोरबाफोर बहाबा नुसनफायोब्ला 6000645580 जानबुं अनजिमायाव फिसाज्लाया मिथिहोहरनो खावलायहरदों। आं साथाम थांदोंमोन, थांनाय शुक्रबाराव थांदोंमोन। ओमफ्राय थांनायावथ' बिसोरो हरथाम सानथामथ' लायो नालाय, ओजोंथ' सहैबाय मोजाङानो। ट्रेनाव जायगायाव माने स्टेसनाव विजयवाड़ा स्टेसनाव ओंखारदोंमोन बिसोरो। ओंखारनायाव जाय माने बिगुमै गेदेरा माने आमाया साथाममोन नालाय, सासेया बास टिकेट दाननो होनना थांदोंमोन। थांनायाव जाय ओमफ्राय सासेयाबो एसे बाहेरायाव थांदोंमोननो। ओमफ्राय इयाव जाय हारसिं थानायावनो एसे साबदेरदों नालाय बारनायाव माबा मोनसे गारियाव ना ट्रेनाव। बिदिनो माने बेबो माने बिदिनो माबा मोनसे साबदेरनायखाय उसुखुथु जानानै साननायफोरा बेलेग बेलेग जायोथ'। इयावनो माने बेबो गोमाबाय मानसिया, आन्दायबाय मानसिफोरखौ लोगोफोरखौ। जायगायाव माने ट्रेन स्टेसन जादों आरो काहिनिया। बेनिफ्राय जाय दा सासेया खबर हरबाय सासेखौ फन हरनानै बिसालथिखौ बिदि खबर हरनायाव जाय मानसियाथ' गैला गोमाबाय होनबाय नालाय। ओमफ्राय नागिरबाय माने टिकेट दाननायखौ दोन्थ'नानै मानसिखौ नागिरबाय। नागिरनानै माने गावबा गाव गावस्राजोब्बाय नालाय। सासेया मोनबाय माने जों आफाखौ, सासेया माने मोननानै बिदिनो बै जाय मानसिया लिंहरदोंमोन बे मानसिया माने फैनानै अट' रिजार्भ लानानै ओमफ्राय जोंहा आफादोखो ओमफ्राय सासे बिगुमैदोखो सानैदोखो माने जायगासिम थिनहरबाय आरो। जायगानि इसोरनि थांनाय माने गामिनि मुङा जाहैबाय कुना होनो। ओमफ्राय जाय माने एसे माने खाथियाव जाय अट' स्टेन्ड बायदि आरो बेखौ इनि जायगानि नामा जाहैबाय मासलिपान नाम होनो। ओमफ्राय जाय माने इयावनो इसोरो मोजाङै मोजां सहैबाय। सहैनानै जाय दा जायगायाव सहैबाय नालाय, जायगायाव सहैनानै बिसोर माने बिदिनो रेसन टेसन खालामबाय आरो ना, जानाय लोंनाय बायदिसिना रेसन बिदिनो जानाय रेसन खालामनानै जोंहा आफाया बिदिनो होनबाय जाहैदों माने ओंखाम उखैबाय गुमैयो होननानै। ओमफ्राय बिदि होननायखाय माने बिगुमाया होनबाय जाहैदों लोगोआ, दे होमबा बैनाय नोङो खान्था खुरैखौ एसे साफा खालामदो, आं दै लायना फैनोसै मालिकदो होननानै। बिदियावनो माने मालिकदों सासेया दै लायनो थांबायनो, जोंहा आफाया माने रुमाव थालांबायनो। बे समावनो माने इनिया माने एसे साबदेरनाय नालाय माबा मोनसे लोगो मोनखादोंमोन नालाय मानसिखौ। बेयाव जाय माने साबदेरनायखाय मानसिया बे समावनो गोमादों आरो ना मानसिया। गोमानानै ओमफ्राय आमाया सासेया लोगोआ फैना नायफैदों जाहैदों। नायफैबाथाय मानसिया गैला, गोमाबाय होननानै। ओमफ्राय इयाव बियो नागिरदोंमोन। ओमफ्राय बे समावनो माने गोमानाय समा जादों मानसिया बिदिनो थिग 10थासो समाव जादों आरो मानसिया माने रुमनिफ्राय गोमानाया काहिनाय समाव जादों आरो। बे समाव जाय बोरैबा ग्रोबनो जोंबो न'निफ्राय जोंहा दादैयानो कल खालामदोंमोन। जों माने बिदिनो 10-15ता मबाइलजों ट्राय खालामदोंमोन, नाङाखै फना। बेनिफ्राय इसोरो 25 थारिखै थांदोंमोन, शुक्रबार गोलैदोंमोन आरो ना। मोनहैनाया इसोरो मैया फुङाव मोनहैदों। समबार। ओमफ्राय मोननायनि उनाव इसोर फन रायज्लायदोंमोन। मोनहैनायनि उनाव रायज्लायनो मोन्दोंमोन फनखौ, खिन्थु मोजांखौनो रायज्लायदोंमोन। खिन्थु मैया 10थासो समाव जाय लास्ट कल जादों। बे समाव फन बोरैबा नांफ्लांदोंमोन, ओमफ्राय रायज्लायनो मोन्दोंमोन। मोननायाव जाहैबाय माने फनखौथ' रायज्लायनायावथ' मोजां बिदिनो बायदिसिना रायज्लायदों आरो ना। माने बिदिनो उल्था पुल्था माने मानसिया सोंदों फन रिसिभ खालामनायाव जाय बिदिनो बायदिसिना माने बिराद गाज्रि फसिबाय होनदों फार्स्ट समावथ' ना। बिराद गाज्रि फसिबाय, 4500-5000नि अट' रिजार्भ लादों, मानसि लायनो नागिरदों। ओमफ्राय दसेनो माने बिदिनो ट्रेक्टराव माने बिदिनो माइनि बाथ्रा रायज्लायदों दसेनो। ओमफ्राय माने बिदिनो माल बुस्थु थिखो हायाखै, माइरं दै थिखो हायाखै, नोंसोर थाबैनो फै बिदि बायदिसिना होनदों। बेनिफ्रायनो माने दोन्दो होननानै फनखौ दाननानै उनाव ट्राय खालामबाबो फन नाङाखै। दा मानसिया गोमाना दङ, दा नागिरबाबो। दा खावलायनायखि माने जेरावखि थाया मानो सोरबाफोर आरो हमना ला जिखुनु अबेबाफोर नुयोबा मानसिखौ माने नुबाथाय खबर हर लागिले, नङाबा जेने थेनेबाबो हमथानानै खाबथानाबाबो दोनबो ना। बिदिनो जिखुनु मानसिखौ नुबाथाय हमथाना लाखि, ओमफ्राय खबर हरबानो जाबाय। बेखौनो खावलायनो सानदों आरो। बिसोर गासै 3 थांदोंमोन। 3आव दा 2आ नागिरबाय दंमोन,
नागिरबाबो मोनाखै ओमफ्राय दायो जोंहा आफाया माने जायगायावनो दं होननाय खोनादों मन्दिरावबो नायखांदोंमोन ओमफ्राय अजाफोरनावबो नायदोंमोन नालाय माने जायगायावनो दं साहा खोलाखै गिदिंबाय दं होनदों मानसिया जायगायावनो दं होनदों खिन्थु नागिरबा मोनगोन होनदों आरो ना अजाफोराबो नागिरबा मोनगोन जायगायावनो एरायबाय दं होनदों आरो जायगायावनो दङ बेखौनो खावलायनाय आरो आंनिसिम माने रायजोफोरनिसिम माने बिदिनो आदा बाजै बिदिनो आइ आफा बिदा फंबायमोन गासिनावबो खावलायनाय थाबाय अबेबाफोर नुयोबा नुफ्लांबायोबा मानसिखौ हमथाना दोनबानो जाबाय जेनेफ्राय कल खालामबानो जाबाय नाम्बारथ' होखागोन नालाय आंनि नाम्बाराव कल खालामबानो जाबाय बेखौनो माने आंनिसिम गुरै खावलायनाय थाबाय आरो बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि इउनाइटेड चिरां दुवार एफसि चिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन